खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि इलेक्शना जानानैबो थांबाय मोजांबो जाबाय मोजाङै जानानैबो थांबाय ओमफ्राय जायगा जायगा भट मोनसेबो सासेबो भटखौनो थुनो थाङाखै माने मानो थाखाय थाङाखैथाय माबा मोनसे खुद्रिनाय थागोन ओंखायनो थुहैयाखै थेवबो जाय अफिसारफोर ना बिसोर बिथांमोननो जानाय लोंनाय मानाय गासैखौबो आदर खालामदों आरोखि मोजांनि बाथ्रा बेफोरो सासे अफिसारखौ अफिसारफोर बायदि सनमान होनांगौ बियो रायजो राजानि दायित्व बाथ्राया जाहैबाय मा आं नैबे इलेक्शनावहाय नैबे थांनाय एबारनि बिटिसि इलेक्शनावहाय माने ओरैबायदि जादलायनाय नुयो आयौ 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 आं बाथ्राखौ बुंनो लुबैदों ओरैबायदिसो सार दिपेन बर'आ बुंदोंमोन ना इलेक्शन समावनो मोनसे बाथ्रा इउटुबाव ससियेल मिडियायाव फेसबुकआव आबसुखौ सोंखारिनायनि नंगौ सार दिपेन नोंथांमोनखौ जोङो सोंखारिनो बुंनो समाया एबसुनि जाखिनि सोमावसारबोनाय फरायसा आफादनि जिखिनि नांबोनाय ना जोंहा फोथा थोबसेबो कन्ट्रिबिउसन गैया सार दिपेन होनबाबो जोंहा बुंनो मोननाय मोनसे अधिकारा दं जोंहा बुंनो मोननायनि अधिकाराबो दं माबोरै दं एज ए फरायसा आफादखौ जों बै समनिफ्रायनो दांनाय दांनाय बिलिर बिलिर फेदेरबोनाय आं मोनाखै जोंनि सेनियर बिफानि बैसो ना आदैनि बैसो बैसोरनो आदैमोनानो सारमोनानो फेदेरबोनाय बिथांमोननि कन्ट्रिबिउसनानो जोंनिबो कन्ट्रिबिउसन आं बेखौसो बुंगोन बावहाय एबसुआव थाथारनानै जे खामानि मावबोनानै कन्ट्रिबिउसन दं होननानै बुंबा जाया फरायसा आफादा बेखिनि बाथ्राखौ एसे साननो हागौ नैबे बिटिसि इलेक्शनाव आं लुबैदोंमोन मा फरायसा आफादा एज ए राजौहौवा भाबे दाखालि सार दिपेना जेरैबायदि बाथ्रा बुंदों मिडियाफोरखौ लानानै थिग बेफोरबायदिनो माने जों फरायसा आफादा बेबाराव फिन खनसेबाव इउपिपिएलखौनो जोङो सापर्ट खालामगोन आरो एज ए हल बर' रायजो राजाफ्राबो थांनाय 5 बोसोराव जिखिनि बिटिआर एकर्डनि दफाफोर इमप्लिमेन्ट जाजोबाखै 5 बोसोरनि उनावहाय इमप्लिमेन्टआ जाहैजोबनोबो हागौ बिनि खाथिराव ओंखायनो बर' रायजो राजाफ्रा भट होनांगौ होननानै मानो बिनो हायासै मानो बुङासै सार दिपेना बिदि बुङोमोनब्ला बयनिख्रुइबो साबसिन जागौमोन होननानै आं सानो आरो एज ए हल फरायसा आफादनि जेसेबां आनसलिकआव थानाय सेंग्राफोर बै सेंग्राफोराथ' आं एबसु आनसलिकआव मानो थादों बे अर्थखौ मिथिया दै बे अर्थखौ मिथिया गाव जे एबसु अफिसाव फुंनिफ्राय मोनासिम थायो बेनि अर्थखौ बे एबसुनि गथ'फ्रा फरायसानि गथ'फ्रा बे अर्थखौ मिथिया बुजिया अहंकार होननानै बुंगोन बिदिखौ ओमफ्राय फेक एकाउन्ट लानानै बायदि रोखोम बाथ्रा बुंनो गोरों होनना बुङोब्ला फरायसा आफादनि बै बे अहंकार गथ'फ्रानो खुदियाफ्रानो जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव फरायसा आफादा बायदि रोखोमनि बाथ्रा बुंजानो गोनां जादों थ' खोथाया जाहैबाय मा जोंनि थांनाय इलेक्शनावहाय एबसु हिसाबै बिथांमोनखौ गोबां बाथ्राजों सोंखारिदों ससियेल मिडिया फेसबुकनो मानो जाय जेरै हागो बुंदों बेफोरबायदि मानो बुंजानो गोनां जाखो आरो मानो गाज्रि गाज्रि बाथ्राजों सोंखारि जानो गोनां जाखो फरायसा आफादनि बै बे जायफ्रा ओंखारनानै बाथ्रा बुंग्रा बै व्यक्तिफ्रा एसे सानोब्ला मोजां जागोन फरायसा आफादनि गथ'फ्रा बुंदों जे हिस्टरि जारिमिननि बाथ्राखौ बुङो
बेसेबां गिदिर बेसेबां गोथौ जारिमिन फरायफेरखो एनडिएफबिनि जारिमिनखौ बुंनो हागोन ना? एबसुनि जारिमिनखौ बुंनो हागोन ना? माब्रैहाय जोनोम जाया एबसुआ? मानो जोनोम जानो गोनां जाखो एबसुआ? उपेन्द्रनाथ ब्रह्म सारा दिनै मानो एबसुखौ जोनोम होनो गोनां जादों? आरो बे एबसुखौ जोनोम होनायनि सिङाव सोर सोर दैदेनगिरि दङ बै बेक्तिफोरखौ बुंनो हागोन ना? आंनिया सोंलुआ बेसो। एबसुखौ जोंबो मोजां मोनो, खिन्थु एबसुआ राजनितिकआव आखाइ होआबा मोजां जागोन। बिथांमोना मा मावनांगौ थांखि, मा मावनांगौ बेफोरनि सायाव नोजोर होयोब्ला साबसिन जागोन। जों एबसुखौ गाज्रि मोना, दाबो गाज्रि मोना। जों मोजां मोनो फरायसा आफादखौ। हायोब्ला ओंखारलाय आबसुआ, नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखौ लानानै बे माखासे सोदोबखौ लानानै ओंखारोब्ला सोर ओंखारा? बयबो ओंखारो। दासिमबो बर' रायजो राजानि मोदोमाव नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखिनि बाथ्राया रिंखाङो खोमा खोमा। बे सोदोबखौ लानानै ओंखारोब्ला मोजां जागोन। फन फैदोंलै र'। बारा खोथा बुंला, आंना बेनोल'। नेक्स्ट एमएलए आवहाय फरायसा आफादा आं बेखौल' बुंगोन, सार दिपेनखौ नोंथाङा अपेनलि जों एमएलए आवबो इउपिपिएलनि नैबे केन्डिडेटखौनो सापर्ट खालामबाय होननानै डिक्लेयार खालामना होयोब्ला मोजां। खारन जानला मानला बिदि एबसुनि नाम लानानै बहाबा फेसबुकाव ओंखारनाय जोंबो दुखु मोनो, जोंबो गोसोआव एसेब्लाबो खस्थ' मोनो। फरायसा आफादखौ बायदि रोखोम बिदिनो खोनायोब्ला बिदिनोथ' बहाबा रौथानो माबा माबि बहाबा एबसुफोरा थांनानै उमुगनावनो भट होनांगौ, उमुगनावनो भट होनांगौ होननानै रायजोफ्रा जोंनाव फन खालामनानै खोन्थाहरो। खिन्थु फटकबो खेबनानै हरो, भिडिअबो खेबनानै हरो। खिन्थुबा आङो माखासे फरायसा आफादनि खारन मान सनमान दं, बेफोरखौ ससियेल मिडियायाव होयोब्ला एजे जोङो एबसुखौ बिदि हगारनानै होयोबा जोंहाबो इसे जोंहाबो बोरैबा नाङो गोसोआवहाय, एसे बोरैबा नाङो। ओंखायनो आं खावलायगोन, जों दिपेन बर' सारा साननो हागौ अफ्रियालाय सोर एबसुखौ बिदि बुंनो, बे नङा। खिन्थु हालुवानि खोथाखौ माब्लाबा खोनासंनांगौ, मोनथिबाय? हालुवा माने आबादारि मावनानै जाग्रा बै बेक्तिफोरनिखौबो फरायसा आफादा खोनासंनांगौ। ओंखायनो नोंथांमोनाबो फरायसा आफादाव जेसेबां सोद्रोमाफोर दं, जोंनो श्रेष्ठ, जों नङाब्ला जेबो जाया, जों देरहाहोनोबो हायो, जों फेजेन होनोबो हायो। बे खोथाखौ जुदि लानानै नोंथांमोना दुगा मारा खालामोब्ला एकदम गाहायाव थांगोन फरायसा आफाद हिसाबै। लास्टावहाय दाहोनाफ्राबो बा आबाद मावना जाग्राफ्राबो अनसायनाय नङा दै, आं बेखौ हले बुंखागोन। आरोबाव बेखौल' बुंगोन, श्रेष्ठखौ दाखालाम फरायसा आफाद हिसाबै। आं बार बुंगोन, आं फरायसा आफादनि दैदेनगिरि, आंनो गासैखौबो मोनथिगौ। आरो रायजो राजाया जोंनि खोथाखौनो खोनासंजोबो। जोंनो श्रेष्ठ, जोंनो लिडार, जोंनो नांख्रुबग्रा, जोंनो बेफोरबायदि सानदोंब्ला गोरोन्थि जागोन सार दिपेन। आरो आनसलिकआव थानाय बहाबा थानाय बिथां बेक्तिफ्राबो, खारन जोंबो कन्ट्रिबिउसन दं बर' रायजो राजानि खैदां खैफोदाव नांसोमनायाव बासोमनायाव। सिदायै बुंनो थाङोब्ला फरायसा आफादा गणतान्त्रिक भाबै राजा लामा गाथेदोंमोन, बिबो लाथिख'। बेखौ लाथिख' खालामनाया प्रमद बर' नाम्बार 1 बे आरोखि। सेकेन्डआव ... आं बेखौबो दोनबाय। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं दोनदों। मोनसे बाथ्रा, 26आ सफैबाय, ओमफ्रायनो बावहायथ' गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। सोरबा सोरबाया 0, सोरबा सोरबाया एथ'खिनि। इउपिपिएलआ आं दाबो रोखा बुंगोन, सिंगेल नाम्बाराव थांगासिनो दङ इउपिपिएलआ। सिंगेल नाम्बार प्रमद, मिन्थिबाय? फेरेंगाया मोननैयावबो जेननो थांगासिनो दङ।
मोननैबो बियाबो फेरेंगाया जेनबा आरो नैबे मोनसे बाथ्राखौबो आं बुंबावगोन एनडिएफबिनि जिसिबां इउपिपिएलआवहाय केन्डिडेट होनायफोर बिथांमोना सासेबो देरहाया जेनजोबगोन गबिन्द बिबो जिर' सावरायग्रा बिबो जिर' जानो थांगासिनो दं फेरेंगा बिबो जिर' जानो थांगासिनो दं बड'सा बिबो जिर' ओमफ्राय आरो सानजारां लाथिख' दाउदै आन्दा जागोन बिसोरो नेक्स्ट एमसिएलएबो गैला बिसोरनाव सैमाबो सोंनो थांनाय नङा आं हले बुंखागोन सासेबो बर' रायजो राजाफ्रा बिसोरनाव हाबहैनाय नङा बिनि उनाव नायदो एनडिएफबिनि इउपिपिएलआव जेसेबां एनडिएफबिनि जाना गेलेनाय लाथिख' आरो जेनजोबखानांगौबो बिसोरो बिराद फुटानि गोजा मार्टियास डे 14 तारिख सेप्तेम्बरावहाय जेबो खालामाखै थांनाय 5 बोसोराव मार्टियास टम मोनसे दासिमबो खालामनो हाया सासे डिपुटि चिफ मोनदोंमोन एमसिएलए दङमोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो मानिबा डिपार्टमेन्टनि एम दङमोन मा खालामदों एमएलए दङमोन एमएलएआबो जेबो खालामाखै बड'सा भुपेन बर'नो सुगारजोंसो गोग्लैनानै बेसेबांबा गोबाव सिलिगुरिनो कुचबिहारनो हस्पिटालाव एडमिट जाना थादों हा खोनाब्ला दुखु मोनगोनलै बड'सायाबो जेबो मावाखै बियो गावनि समस्थियानो जिर' जानो थांगासिनो दङ बियो ओमफ्राय दा नै बिटिसिनि माबायाव गेलेबावदों जिर' बिबो देरहाब्लाबो जेबो मावनो हाया बियो जेबो मावनो हाया एनडिएफबिनिफ्राय जिसिबां देरहानानै थांनाय 5 बोसोराव सासेबो देरहाया इउपिपिएलनिफ्राय सासेबो देरहाया गबिन्दआ जिर' जादों थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि